गोजोननायजों उसिफावना सोरगोआ महिमाजों बुंफबनाय नोंनि सोरजिनाय गोजोननायजों उसिफावनाय सोरगोआ सानब्लाबो सानस'नो हाया नायब्लाबो नुहुरस'आ सानब्लाबो सानस'नो हाया नायब्लाबो नुहुरस'आ महिमाजों बुंफबनाय नोंनि सोरजिनाय गोजोननायजों उसिफावनाय सोरगोआ गुवार बुहुमा जेबो गैया नोंनि जिउआबो दान्दिसेल' नोंनि समायना सानैसोल' सुबुङा हावरिया निखावरि गुवार बुहुमा जेबो गैया नोंनि जिउआबो दान्दिसेल' नोंनि समायना सानैसोल' हारिनि देहाया गोजोननायजों उसिफावनाय सोरगोआ समायना दैमा दैसा जिरि जिरि दाउसिन दाउला दिंग' बाथ' गोदै मिलौनो मेथाइ खनो समायना दैमा दैसा जिरि जिरि
나오신다와 비밀도 봐도 그대입니다 왜 할거나 Thank you all, thank you. Nasa saway call, PCB ni Bay, ilang po